माथो सोमखोरा दैसोलाय? औ बादै आमानि दखाननि साबिसो लांनो फैदोंमोन। हेल' लोगोफोर, आं सानबोलावरि सावथुननि आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। सानबोलावरिनि एपिसड 4 खौ माब्ला आपल'ड होनाय जागोन? बे सानबोलावरिनि एपिसड 4 खौ थाबैनो आपल'ड खालामनाय जागोन। सानथामनि गेजेरावनो आपल'ड खालामनाय जागोन। सानबोलावरि सावथुनखौ थाबैनो आपल'ड खालामनाय जागोन। नोंथांमोना नेनानै थाथ'ब्लानो जाबाय। सानथामनि गेजेरावनो सानबोलावरि सावथुनखौ आपल'ड खालामनाय जागोन। नोंथांमोना जाय जाय नायनो लुबैदों नेनानै थाथ'ब्लानो जाबाय। आरो जुदि नोंसोरो सोरबा सानबोलावरिनि पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 खौ नायाखै, नोंसोरो आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन नोंसोर। आरो जाय जाय पार्ट 4 खौ नेनानै दङ, नोंसोर सानथाम नेथ'नानै थाब्लानो जाबाय। आरो सोरबा डाउट थायो बर' फिल्मफोरखौ मानो थाखाय एपिसड बाय एपिसड आपल'ड खालामनाय जायो? मानोना बर' फिल्मफोरा बांद्राय फैसा कामाया, बिनि थाखायनो एपिसड बाय एपिसड आपल'ड खालामनाय जायो। नोंथांमोना एपिसड बाय एपिसड नायनो मोजां मोनो ना मोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाब्लानो जाबाय। आरो सानबोलावरिनि एपिसड 4 खौ नोंसोर थाबैनो नुनो मोनगोन। बेनोसै आरोना आंनि दिनैनि आपडेट भिडिअ'आ। नोंसोर भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, आरो नोंसोर आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै हो। मोनफिनगोन नेक्स्ट आपडेटआव।